बैग्रि जाग्राफोर मना लाबाय दान्दा लाबाय दुन्दिया दङ दा देखायगोन बावदो दुन्दियासो सिगां नामा दुन्दिया दं देयाखै सेफ्लेगोन आखायदो गोजां सोग्राया मा नामा बियो बैयो मा जुल'जि बा जुल'जि बावसो आयु कलेजनि इउनिफर्मखौ गाननानै जाबाय नोङो बागुरुम्बा मोसाबावबाय खनसे न'लाय बिथाङा खिनो ओंखारदोनो आरोना बे खिलासि ओइ नालाय एसे नालाय ज्राव ज्राव सुस्रा होलाय ओइ लाय एसे ओइ गस्लाफोरा फोखो सरकारि फ्रि होनो आयु जि मोजांखौ नालाय तिल्लुल' ओइ बोरैबा मोनसे तिल्लु आरामथारलै दुन्दिया दोनो जाना नायनि गोसावसो आं गोथावसो मोनजादों गावहा गोरा होनखादोंना अननो बानानै माबाना औ अननो बानानैनो दुन्दिया हाग्रा आरो बियो हा मनिया सिलिपिनि माबा बैग्रिखौ साइज नुजोबदों नोंलाय साइजखौ मनियाबालाय जाबाबासो बायनायहाय मालाय नै आयु नालाय बैग्रिखौ बोरैबा मोनसे साइज नुगादो र' फट' क्लिप जाबायनो मोनसे आरो याव दा गुलदिनगोन जा नुदो औ इदिनो लानखायो बैग्रि जाग्राफोर बैग्रिनि पिकनिक जादों जोङो गरम नायनाय सान्दुंआबो दिस्टार्बथारहाय गरम नायनाय जानांगौ जोंहा नाय बैग्रिखौ बेसे समायना नुहुरदो गोमोनखौ सेफ्ले नागिरदोंमोन बे आखायना बावलिटु पाटाका लाया सेफ्लेनो होनानै आंखौ मा माला हायनानै खेराया बिबावसो ब्लुटुथ माहा दाइदि नङा नायलाय आयु नंगौथ' आरो मालायसो सनानि दां वा मालाय खेरा गोदान रे मालाय सनानि ब्लुटुथ बावसो ब्लुटुथ बायदि गाबा नंमारगौ न रिबनसो जाम्बि रिबन मोदोमफ्रु जोबखाबाय दुन्दिया संख्रिखौ नालाय जाबो नासि नङाबा भिडिअ नायनि हायना सिफ्लेनायखौ मोजां मोनथारबाय दे सिफ्लेदो रिजनायाथ' माबा मिउरु सिफ्लेनाय नुथारदां मेथाइ खनलालाय नामा जाबाय दे खाम जासिगोन मानसिखौनो बोरैबा साजायनोसै खरा थेवबो जाबायलै जाबाय दुन्दियानो गैस्रा सिफ्लेनानै नांगौब्रा माहाय बैग्रि डेक'रेसन खालामदों मानि हाबानि पिकनिकनि डेक'रेसन खबरनि नामा लाइन मोनसे जाबावनांगौ नामा फिसाफोरा सयथिबो
Hai lu busu bade. Gutang gedun gedun. Garlo kayak beri bahasa. Besang basi dan wakai. Dunjakan sulai langway nela becara. Ay tina lakon saya size nusada. Size dua tamu sih. Mini sampai nyari enggak saya mau segini. Saya mau segini. Ayah, aku mau nongkrong. Bisa sanggup cari beleru. Ini kayak mana bau li? Sampai he sagan. Aizan. Aizan. Iya. Bisa kami melay. Kenang nasa kena. Gedeg sakaro melang apa nih? Gedeg sakaro nih. Sakala. Oke. Bisa nih jamis ya. Jaza. Ketona? Tasty. Dari hain mau bahasa dulu, Pak. Kursi ngam gerasan siapa? Ada yang sih sampai macam. Beautiful tasty. Kebal. Sina bau lihat. Rogo lebih dah. Mày bác chúng khoan đừng vừa. Perfect. Fantastic. Anh mau buat apa? Ay, bukan nang lagi ini adalah. Mày nói enggak? Mami le. Jangan dah coba. Coba. Salu bau sini. Oh, sudah tadi. Apa ibu gripsa? Bikang dah isa sigan. Haluan bus kata apa le? Tasty na? Pasti robe dunia rumah ni. Betul. Ini pamit juga pun cak pengaruh makan dulu. Tasty. Bapak di bugri sih robe ya. Ini tu apa ya sini macam tu? Kat lah beli plan. Right dah. Bila keburung debu dia biasa semua le. Mana mana? Baik, Beri dah kena ini gue jabai. Gue kau naik kita ya kan. Mudah penuh lah mata. Beri bahasa ini ostrich. Mana sudah rutin lah mana? Lain sih. Beri mana kau beri sana ni? Di ini. Beri mana kau nunglai beri sana? Kau nunglai. Beautiful. Beri bahasa kan? Harus. Daun bedor lansai, daun bedor, boiler. Lokal daun itu. Boro zain sih dah kat tahu ni. Hah? Mesti betul mudah lagi. Kita sih nak kian deh. Hello. Silakan deh, bodos malah kau silakan. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Angni YouTube channel awak kau pernah tapai. So hai dayu hai mense nोंथांनि मोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो नै हर जाबाय आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर so नै दायो अर सायगासिनो दङ बिथिंजाय आब'आहाय ग्रुपनि फैसा सानगासिनो दङ फैसा मालाय फैसा हनै मालाय जुमबो खामजाया माथो So bidiba nailang pita dulu kefer, ang video ko na interesting mandungba, jabjasim na ikan nani asa kalambay. So bidibla lagafer, let's go, start kalam na say. Nay or say guys ne gazang butter ni be or hai, anga bedor dan sebedor. Dayo no hai mane rau bagayar na abozeng angzeng lo. Dongar mama baba gaya hai dapsai ko tangdeng mane agini Bizyaw hai tangdeng test purau hai so bidiba jeng abozeng angzeng test di getau boiler lanan freibe anga dehyo nukadeng jano hago dan nailambai tabanu nugon bi boiler ko getau yuna jan sera so bidiba nailambai tadi logofer नै लोगोफोर आंहा बयलार बेदरखौ एवनोसै नै 100 नि बेदरा माबायदि नुदो माय बुरजा साबसो थेवबो खम मोनथारदो केमेराखौ हमना लाय ओइ tinta sih mình dùng để dừng lại he lại đưa được giá hở ăn nhầm đừng có vấn đề Ít linh sản sẽ đạt được nhà nào nhá đâu được kìa xin lỗi các bạn nào thế ini xin lỗi mà lại cái này xin lỗi anh không ăn được không ăn thật thế này bây giờ nó rất là dễ đi được
नायनोसै आरोना बेदरखौ माबा जि गोबावनि उनाव दिनैसियाव नायनो मोनदां माबाया बयलारा मेजेमजों सैमोन ना ओंखायनो मेजेम माने ज्रु गलायलायदो केमेरायाव माबा बेदरखौ बुरजाखौ एसे नुयो एसेखौ बुरजा नुयो आरो आलु होनसै आलु होना लाबाय नै आलुखौ हरना लाबाय दसे एवख्रबनानै दै होबानो जाबाय आरो फिल्म नायनानै नेगासिनो हारसिंनो भाजाया मोनबाय आंना लोगोफोर बयलार आलु भाजाया जाखावनोसै एबारो ग्रोन जोंहा बिब' बिनानाव सानैजों अराव संनाया ओरैबायदि गोथाव जाखायोना अराव संनाया ओरैबायदि गोथाव जाखायो जाबाथाय जाबाय थानो लुगैयो ना जानोसै एबार मोनबाय लोगोफोर मा आयौ जानो हायामोन टेबोलाव मोनबाय लोगोफोर जानोसै नै गुदुं उखुन्दै खुलायनाय होनदो अर खाथियावसो बेबो नै दाउ बेदर आलु ओमफ्राय थिं फान्थाव आलु मटर जानोसै गुदुं नै र' जानो नायनि फान्थाव एम्बु आं मिथियालै मा फान्थाव एम्बु ए फान्थाव एम्बुसो होनो होमबा बिराद गोथाव जादों ओमफ्राय गैयाना बेहाय रद नालाय ओंखायनो माबा खमसिन नुयो बोरायनि सायाव नायखोना माखो हाला गोरलै मुदायनि बायदि खोनाबायलै नोंखौ मुदायनाय माबा जायो आरो मेथाइ सोलायबायलै ओंखाम जायो माइरंखौ होयो बे आंनि दैया बिदिबा लोगोफोर भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै आं जानोसै स' बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन